थांमारनोसै आरो नोङो बेगदाव? औ न'आवबो लिंहरगासिनो र' न'आवबो एसे खामानि दङ। ओमफ्राय नोङो माला फैबावगोन? फैगोन र' साननैसोनि उनाव फैगोन। दे अब्लालाय थांसै ना? दे होमबालाय मोनहैबाथाय फन खालाम दे न' मोनहैबा। जागोन दे थौदो थास' मोखां। थौ। दे होमबा बाय। बाय। दिनै गोसोखौनो बोरैबा मोनबाय आं बेगदावआ थांनायखाय। बेगदाव आं दा बोरै थानांगौ जाखो देनाय ओरैनोबाबो न'आव रावबो गैया नोंबो थांबाय। हेलौ सनिया नोङो बिमानै जाबाय। मा आदा? आं बिमानै जाबाय माने हामबाय नामा? मा हौवासा जाखो ना हिनजावसा जाखो? हिनजावसा। मा हिनजावसा? आयौ हामबाय दे हामबाय। दे होमबा लाखिथ'। औ दे आदा इहु हामदों साला हिनजावसा जानायानो आं बेसेबा मोजां मोनदों। आया खम रागा जोंदोंना। आंहाबो दसथारा दे नायनोसै। आंखौ खोब आनै होनना गाबज्रिसिगोन ना आंनि उन थांफासिगोन आरो आं जेराव थाङो बेयावनो थांफानो ओंखारसिगोन। आंहाबो सासे लोगो मोनबाय र'। ओमफ्राय गथ'आ माबायसिबा? आयौ आं सोंनो बावदों माथो। गुफुर जाखोना ना गोसोम जाखोबा? गुफुरानो जाखागोन जोंहाथ' रावबो गोसोम मानसियानो गैया। आरो मोसोम बाजिलानि मानसिफ्राबोथ' गुफुर गोजा। जोंबोथ' आरो बेसेबा गुफुरखा। जोंनि लाबाथ' आरो बेसेबा साइज जाखागोन। जोंनि बेसे साइजआनो गैया बे गामियाव। खबरखौ मोननाय लोगो लोगो एसे मोजां मोनबाय दे। नङाबा बेगदाव थांनानै आंहा बेसेबां लांदां मोनखादोंमोन गोसोखौनो। ओमफ्राय दा नानि फिसा जोनोम जादों होननायखाय गोसोखौनो स्रां मोनलायबाय। दाथ' आंनि लोगोफोरा सोरबा पार्टि बिलायगोन आंनियाव बिमानै जानायनि। ओंखाम जाखांनानै आंहाबो थांसै नानि फिसाखौ नायनो। मोनसेसो गुफुर जाखो ना गोसोम जाखो आं सोंनोनो बावबायना थै। आरो फट'बो बिहरनो बावदों दै जाम्बिसो आंबो ना फट' थिखांथ'वाखैबो। माथो जोंहाबो दाबो मोनफैला। फैगासिनो खोनार'। सालारि हिनजावसासो जोनोम जामारबायलै। आरो मा गोसोम बिमायाबो गोसोम नङा बिफायाबो गोसोम नङा जोंफोरबो गोसोम नङा बिमायं बिमानैफोराबो गोसोम नङा आरो बिमायाबो गोसोम नङा। बेलाय बोरै गोसोम जाखो बेथेथै। नोंनि मोखां लाथारदोंलै मोस्रोम जा किउटखा उन्दुसोदों मालाय। हिनजावसासो जोनोम जामारबाय होमबा आंलाय हौवासासो जागोन सानदोंमोन। आरो मानो गोसोमथार गथ'आलाय? बिमायाबो गोसोम नङा बिफायाबो गोसोम नङा जोंफोरबो गोसोम नङा। आयै सिथा गोसोमबाबो गुफुरबाबो हौवासाबाबो हिनजावसाबाबो आंनि फिसाजो आरो नोंनि फिसौजो। सोरबा गावनि फिसौजोखौनो बेफोरबायदि बासियो नामा? गोसोम नालाय गोसोम होनना बुंबाय आरो। जाथो गोसोमानो जाथो गोसोमबाबो गुफुरबाबो एखे गथ'। साननायफोरानो मोनसेबो जाफुला। हौवासाथ' जोनोम जायासैयानो माबा गोसोम बन्दिदिसो जोनोम जाबायहाय। नेरसोन आया मानो बेफोरबायदि आरो हौवासाल' गाख्रबबाय थायो आरो दाथ' आरो गोसोम बन्दी होनानैबो बासिसोबाय। दाथ' आरो बुंबावदोंसो सोरनि लादों रावबो गोसोम मानसियानो गैया होननानै। नानि फिसाया आंनिनो लादों मानो होनबा आं सिगां गोसोममोनना प्लास्टिक सार्जारि खालामनासो गुफुर जादों आं। नाथाय बे बाथ्राखौ बिसोरो मिन्थियाना रावबो बेनिखायनो सानगासिनो सोरनि लादों होननानै। मोस्रोम नोङो आइनि खोथाखौ जेबो गोसो होनाङा जेबो थाल लानाङा मिन्थिगौ ना आइयाथ' आरो बिदिनोखा। थेवब्लाबो एसे बोरैबा मोनो आंनि आइ सनाखौ जुदि सानफ्रोमबो बासिबाय थायो आंथ' दुखु मोनखागोन ना। आयु आंनि आयं फिसाया जा किउटखा। आब' मोनफैबाय नोङो? बोलो आयं फिसायालै। आयु उन्दुसोदों नोंनिल' लादों माथो बिमानि लाथारदों। ओमफ्राय आइया बायजोआव थांदों। ओमफ्राय बिमानिया फैयाखै नामा नायनो? फैगोन होनना बुंदों र' मोनफैयाखै खोना। ओइलाय सनियाबो मोनफैबाय माथो गथ'आनो गोसोमथारसो। आयौ सोरनि लाखो? बिमायाबो गोसोम नङा बिफायाबो गोसोम नङा जोंफोरबो गोसोम नङा बिमायफोराबो गोसोम नङा। सोरनि लाखो मानो एथ'ग्रा गोसोम? बाजै माथो नानि फिसाया गोसोमथार सोरनि लादों? मानो बेफोरबायदि बुंदों सनिया? हामा बेफोरबायदि बुंनो। गोसोमखौलाय गोसोम बुङाबा माथो बुंनांगौ होमबा? आरोथ' जोंहा आदायाबो गोसोम नङा बाजैयाबो गोसोम नङा नोंसोरबो गोसोम नङा जोंफोरबो गोसोम नङा। नाथाय बे नानि फिसायालाय मानो गोसोम जाखो? एक्सुलि सोरनि लाखो?
हौनाया नोंसोर आइजों नोंजों मा जाबाय दं खालि गोसोम गुफुरनिल' नांबाय दं आरो हौवासा हिनजावसानि गथ'आ दिनैल'सो जोनोम जादों नोंसोर मानो एथ'ग्रा असान्थि जागासिनो हामा नङाना नोंसोर मा गावनि असे बिमानै जानाबो गावनि असे बिबै जानाबो मानो बेफोरबायदि बासिबाय थादों गथ'खौ औ हामाथ'र' बेफोरबायदि गोसोम गुफुरनि नांबाय थानाङा नेरसोन आइजों सनियाजों नानि फिसाखौ मानो एसेबां बासिबाय दङ आं जोबोद दुखु मोनबायलै एफा समायना अनथावथाव गथ'खौनो मानो बासिदों देनाय बिसोरो गोसोम होननानै आंथ' जोबोर मोजांसो नुदों आयं फिसाखौ मालाय खथ' गारामै उन्दुदों आयं फिसाया आं लानो लुबैसोबायलै मोस्रोम दसे उनाव बामगोन र' औ आब' बामनो हागोन दे नानि फिसाया सोरनि मोखां लामारगोनबा नोंनिसो लागोन खोनालै आब' बिमायंनि गासैनिबो मिक्सलै मोस्रोम दाथ' नोङो खामानिफोरबो मावनो हानाय नङा न'आवनो नोंखौ लांना दोनैनो दे साननैसो ना मा बुङो उन्दैफोर दे लांनो हागोन दे साननैसो लांना दोनहैथ'नो हागोन दाथ' खामानि मावनो हामानाय नङा बियो जि उनाव सुनोबो हानाय नङा हानाय नङाथ' आरो औ आब' हानाय नंमारा सासुदोंसो दाथ' हस्पिटालाव सानथामसो लाखिखागोन खोनानो औ लाखिगोन आंबो आरो थाबाय थानो हानाय नङा दिनै जेनथेन सानसे खिनिखौ थानोसै पिल्लुआ सोर ओंखाम संना होगोन दिनै नों थाबाय थाबालाय दे दिनै सानसे खिनिखौल' थाबानो जागोन दे आब' दै असान्थि मोनबायलै आं बेथो हौवासासो नांगौ होननानै बेसेबा गाख्रबबाय थाबाय इसोरनि सेरावबो बेसेबा खुलुमबाय थायो आङो नाथाय गैया इसोरा आंखौ अननायानो थासै नायफिननायानो थासै हौवासाथ' जायाखैयानो माबा गोसोम मन्दिरिसो जोनोम जाबायलै सोरनि लाखोथाय थै सानदोंमोन साला दिनै जोबोद खुसिनि दिन होननानै नै नोम्मा खर'नि माबा हिनजावसा जोनोम जाना होनानै आंहा बेसेबा दुखुसो जाबायलै जोबोद टेनसन जाबाय आं दा ओइ नोंबो आं जा सानदों बेखौनो सानदोंना नोंबा दा मा सानदों नोंथ' हिनजावसासो नागिरबाय दंखायोमोन हिनजावसा जाबासो मोजां जागोन होनखादोंमोन नङालै आयै हिनजावसा जादों आं जेबो मोनाखै मोजाङानो मोनदों नाथाय मानो एसेबां गोसोम बेनोथ' आं जोबोद टेनसन जागासिनो दा मिथिगौना हौवासा गथ'थ' जोनोम जायासैयानो मा खर'नि गोसोम बन्दिदिसो गथ' जोनोम जाखोबा बेनोथ' आयै सोरनि लादों गथ'आ सोरनि रावबो गोसोम मानसियानो गैया जोंहानि जाथि बंस'बो गैया बिसोरनि जाथि बंस'बो गैया माथो बेनोथ'हाय मोखांखौलाय एसे बिमानि लादों नाथाय मानि थाखाय एथ'ग्रा गोसोम जाखो गथ'आ बामनोनो गोसो जायाखै आं गथ'खौ गुफुर साफाबाबो बेलेगमोन आरो गोसोमबाबो हौवासाबाबो बेलेगमोन साला हिनजावसा फारसेथिंजाय गोसोम बन्दिदि ओमफ्राय गोसोम होननायखाय बेसेबा लाजिसोदों माथो बिफायाबो लाजि मोनसोदों आरो बिमायावनाबो गोसोम नालाय गोसोम होनना बुंबाय आरो औहाय गोसोमखौलाय गोसोम होनना बुङाबा हिनजावसाखौलाय हिनजावसा होनना बुङाबा माथो बुंनांगौ होनबा आंथ' हौवासासो जागोन सानबाय दंमोन मानि मा हिनजावसा जानो मोनखो दै नङा हिनजावसा जादों गुफुर जानो हायामोन आरो माने एथ'ग्रा गोसोम दै आं लाजिनायसो मोनसोबायलै बेफोरबायदि गोसोम गथ'खौलाय जेरावबो लांनो हानाय नङा माथो आंलाय लाजिगोनसो आं मा सानगोन दे मानसिफ्रा मा सानगोन बिमा बिफायाबो गुफुर बिबै बिमानैफोराबो गुफुर बिमायं बिनैफोराबो गुफुर गथ'आलाय मानो गोसोम बेफोरबायदि बुंगोन ना बयबो नंगौथ' आरो मानसिफोरा दा मा सानगोन देनाय मोखां दिन्थिनोनो लाजिसिगोनहाय आंलाय सानदोंमोन गुफुर साफा साइसथार होननानै नाथाय थाङै गोसोम बन्दी माथो खालामबावनो दा इसोरा हरबायानो बा नङा इसोराथ' हरदों र' नाथाय मानो गोसोम हरखो दि बिमा बिफाया गोसोमबाबो बेलेग बाथ्रामोन बेखौनोथ' सानै आंहा माथा गरम र' मानि थाखाय एथ'ग्रा गोसोम जोंहा नेरसोन आदानिलाय नंमारालै बे गथ'आलाय जुदि नेरसोन आदानि गथ' नङाबा मा जागोन दिनै भगबानफोरखौबो रागा जोंसोबायहाय आङो गथ' खुलुमबाय आङो हौवासा गथ' जाथों होननानै हनै नोम्मा खर'नि हेलौ मादै मा खालामदों दङ र' ओरैनो मादै मोस्रोमनिया सासे हिनजावसा गथ' जोनोम जाबाय दे मोजाङानो जाबाय दे ओमफ्राय फट' हरदो नायनोसै मादै हरगासिनो र' ओमफ्राय नोङो दिनै थागोनबा
औ मादै नोङो गाज्रि मोनाबा टिलुनो ओंखाम खुरना हैनो हागोन ना? हागोन दे, माखौ गाज्रि मोनलाबायनो, आं नोंनियाव सोंनोसो नागिरखादोंमोन। दादैनोबो खिन्था। जागोन दे। ओमफ्राय मोस्रोमाथ' दा जेबो खामानि मावथ'नो हानाय नङा, सिजारिनसोबा? औ मादै, आङो न'आव लांना दोननो नागिरदों र' जोंहानियाव। दे लाबोना दोनफै बेयावनो, नङाबालाय जिफोरखौ सोर सुना होगोन देनाय? बिखुनजोआबोथ' होनाय नङा खोना? औ होनाय नङा खोनालै मादै, आरोथ' हिनजावसा गथ' जानायनि बेसेबा असान्थि जागासिनोसो। आरो गथ'आ एसे गोसोमना, बेखौबो बेसेबा बुंगासिनो असान्थिनो। माने एसेबो खुसियानो गैया मिथिगौ ना मादै? ए माने बिसोरनो हौवासासो नांगौमोन आरो ना? औ बिखुनजोनो हौवासासो नांगौमोननो, ओमफ्राय दा हिनजावसासो जाबायना, बिनि सायाव आरो एसे गोसोमना, बेखौनो बेसेबा असान्थि आरो बिमानि लादों महरखौ एसे। मोस्रोमाबो सिगां गोसोमोन ना। हा बेबो मोस्रोमबा एसे गुफुर जालांगोन आरो देनां मालाय सिख्ला देरबा। औ नंगौथ' आरो मादै। दे होमबा मादै, आं एसे बायजोआवसो फैनानै रायज्लायफैदोंमोन, थांनि र' मोस्रोमखौ नायलायनोसै। दे। बिबैयानो सोरबा बेफोरबायदि आरो बिमानियानो गोसोम गुफुर बेफोरखौनो सानबाय थायो, मालायबा सिख्ला देरबा गुफुर जालांगोन ना। मोस्रोमखौनो नुवाखै, सिगां खथ' गोसोमोन, दा मालाय बेसेबा गुफुर जालांबाय जोंनिख्रुइबो। आरो मा हौवासा हिनजावसा बेफोरखौनो सानबाय थायोसै, एखे गथ'। आरो बिफायालाय अबाव थांखो? बिफा गैया माथो न'आव, आंबो जाम्बिसो सकआव थांनायालाय दानि।